दिनै जोङो मुसलपुरनि सिङाव थानाय बे गभर्नमेन्ट मडेल कलेज बाक्सा बुरिमुख बेयाव दंफैयो। जों गोबां समनिफ्रायनो नुबाय थादों बे मडेल कलेजावहाय बर' साबजेक्ट गैया होननानै जोङो खोनाबाय थादों, नुबाय थादों आरो बुंबायबो थादों आरो बर' साहित्य सभानिफ्राय मेम'रेन्डाम होदों होननानैबो जोङो मिथिदों। नाथाय जों दिनै प्रश्न खालामो बे मडेल कलेजखौहाय थांनाय 2019 मायथाइनि 3 फेब्रुवारियावनो गायसनदोंमोन। फैयै फैयै मानगोनां प्रमद बर' बिथांनि गभर्नमेन्टनि समाव बेयो कमप्लिट जाबाय। दा बेयाव सोमोनांनो गोनां खोथाया बेनो, बेवहाय बर' साबजेक्ट गैया। एसामिस दङ, हिस्टरि दङ, इंलिश दङ, हिन्दी दङ, नाथाय बर' साबजेक्ट गैया। बर' साबजेक्ट मानो गैया बे मडेल कलेजाव? जेराव बे जोंहा डमिनेटेड एरिया, बे जोंनि ट्राइबेलनि सिङाव थानाय, जोंनि बे बिटिसिनि सिङाव थानाय मोनसे मडेल कलेज। बेयाव जेरै मेजरिटिया जोंनिनो मानसि, 90% मेजरिटि बर' एरिया बियो। दा बेयाव जोंनि बर' स्टुडेन्टफ्रा बेयाव फरायनाङा नामा? बेयाव बर' स्टुडेन्टफ्रा हिक्खा लानाङा नामा? बेयाव जोंनि बर' मानसिफ्रा सोलोंथाइ लानानै मानसि गिदिर जानाङा नामा? बे एसेबां मोजां मोनसे गभर्नमेन्ट कलेजाव बर' साबजेक्ट गैयैया दिनै दुखुनांथाव आरो लाजिथाव। दिनै बिटिसिनि CM प्रमद बर' बिथाङानो सोलोंथाइ बिफाननि चिफ, बिथाङानो चिफ, बिथाङा मोनथिया नामा बेयाव जे बर' साबजेक्ट नांगौ होननानै? बिथाङा अनुभब खालामाखै नामा जे बे मुसलपुर एरियायाव जे गोबां बर' मानसिफोरा बेयाव सोलोंथाइ लानानै बर' ML लानानै बर' साबजेक्ट लानानै सोलोंथाइयाव गिदिर जानांगौ होनना मिथिया नामा? बेखौथ' बुंनांगौनि खोथा नङा, नुबायनो थादों। मेम'रेन्डाम होनांगौनि खोथायानो नङा। अबस्से माब्लाबा प्रेसार ग्रुप थायाबा, जेरै दीनदयालनि आन्दाराव मडेल कलेज बेफोरावबो प्रेसार ग्रुप थायाब्ला मालाबा बर' साबजेक्टखौ सोफानाय जाया। नाथाय जोंहा गभर्नमेन्ट दङ, जातीयताबादजोंनो फैनाय मानगोनां प्रमद बर' बिथाङा अबा जातिखौ लानानै, गावनि हारिखौ लानानै बेयाव मडेल कलेजाव बर' साबजेक्ट थानांगौ होनना बे मालाबा सानाखै नामा? मालाबा सिन्था खालामाखै नामा? दिनै बिनिखाय आं सोंदों, बे मुसलपुर एरियानि जेसेबां रायजोफोर दङ, जेसेबां स्टुडेन्टफोर दङ, सों जेब्ला बिथांमोना मुसलपुर एरियायाव मानिबा थाखाय मिथिं दावथिङाव फैयोबा सों रायजो राजाया बेयाव बर' साबजेक्ट मानो गैया? दिनै EM फोरनियाव सों, MLA फोरनियाव सों, बे एरियानि EM फोरनियाव सों, बेयाव बर' साबजेक्ट मानो खालामना होनो हायाखै? जुदि हायाखैब्ला रायजो लानानै, स्टुडेन्ट लानानै बिनि बेबस्थाखौ गोमसार होनाय जागोन। बिनि सिगांनो बे साननैसोनि गेजेरावनो बिनि बे मडेल कलेजाव बर' साबजेक्ट होनाय जाबाय होननानै मोजां खबरा मोनथों। मुसलपुर एरिया रेडि जानानै था, बेयाव बर' साबजेक्ट जाथारनांगौ होननानै दिनै जोंनिफ्राय बे आंनि व्यक्तिगत हिसाबै आरो बे एरियानि रायजोनि जिथु बिबुंथि, बेनि कमप्लेन मोननाय हिसाबै दिनै आं नोंथांमोननि गेजेराव बुंदों बेयाव बर' साबजेक्ट जानांगौ। बे जोंनि ट्राइबेल एरिया, बेयो जोंनि डमिनेटेड एरिया। बे गोदान सेसनाव जा बोसोर जाबायना, नेक्स्टआव बर' साबजेक्टआबो बेयाव इनक्लुड जानांगौ आरो बेनि बेबस्थाखौ मानगोनां प्रमद बर'आ गावनो दायथ' लानांगौ। थेंक इउ।